आदारि दांनि लोगो गिदिर आलासि फैदों। सोर गिदिर आलासि बेलाय? इन्सपेक्टर आइ इन्सपेक्टर पुलिस इन्सपेक्टर। थुदोना मा बारायै आं साहा लांगासिनो। थु आलासिखौ आं आइ सिनारिनिफ्राय एसे मिथिबाय। आं रिन्दाखौ लोगो हमफैदोंमोन आरो बियो दासान्दि न'आवनो थाथिराखै। बे गैयाब्लाबो जों दङ ना। अबयसे अरजाया। साहाया लोंदो। सिनारि आइ थां बे दाउला खासिखौ सिथानो थोनैदो। नांथ'ला नामा आदै? आंहा 10 बाजियाव डिउटि दंथारो। जालांदो आदै दानो मोनगोन। नांला मादै। आदै आं थांनोसै। माब्लाबा फैफिनसिगोन। बिमा हाबाफोर जाबाय बायाखैब्ला बिजामादैसो फसायबायमोन आं। बेनाबाथाय मिथिया हसिया। अरे जुलि जुलि हा माखौ रागा जोंलायखो? प्लिज जुलि नोंहा मा जादों? सोरखौ दिनै नंदों? सिनायागारा सासे सेंग्राया सासे सिख्लानि आखायाव दां लाजिया? प्लिज जुलि आइ लाभ इउ। आं जुलि नङा होनदों। अरे बुहुदसो लोगो मोनबाय नामा बिखौ? जुलि आइ आं नोंसिनि मोजां मोनलायनायखौ मिन्थिगौ आइ। नाथाय रिन्दावनि बिमा बिफाया दि जोंफोरबायदि गोरिबखौ मुगैयो आइ। केसेरबारिनि नों बारसे गावदां बिबार आइ। नोंखौ मोजाङै मोजां हाबा जानाय नुलांब्लासो जोंनि गोसोआबो गोजोनलांगौमोन आइ। सिन्था दा खालाम आं दिनै जुलिखौसो न'आव लांनो फैदों। नाथाय नोमा नोम्फाया? आं बारजों गेलेमनाय गोरलै बिफां नंला आयं। आंहाबो गावनि आथिङाव गसंहानाय गोहो दंसै। फै जुलि। जारौ बिमा दा जारौआ आलासि जाहैनाया थाब सौफैयाब्ला एसे खबर लाहैब्रबदो। आं अफिसाव थांसै। आयै आयै फाग्लियाखौ दासो बिफाया रायखांदोंमोन। आयै आंखौनो सोरबा सिनायगारा जुलि जुलि होनानै आखायाव हमनानै बोदोंमोन। आंजों मेगन गिदिर फेदेरनानै आखाइ दाख'नानै आं जुलि नङा होनजादोंहाय। हा सोर सेंग्रामोन सिबिलाय? बेबा सोर सेंग्रामोन? आं सिनायाहाय। महरालाय मोजांथारमोन। बेखायनोथ' हारसिं हारसिं बेराय नोङो। ओरैनोबा जर जुलुम खालामनानै हाबा लाग्राबो दङनो आरो खायसेबा बुथारहैग्राबो दङनो। मादै दोनबो नागिरदोंमोन आंसो दोनबो जायाखै। है थ'दो। फैदो जुलि। सोरनि हुकुम? सोर थिनदों बेखौ बिसिम लाबोनो? आं नोंनि फिसा आफा। बिफानि मोन्थाया आंनावबो दं। जुलि नोंखौ मा बुंनाय जायामोन? सि लाजाखिसै नोङो। फैला बुरियाव उन्दुग्रा मानसिया सनानि बिसिना नागिरनो? ओंखारलां बिनिफ्राय। आंनि न'आव सेकेन्डबो हाबनो मोना। नाथाय आफा गैजारोङि मानसिया नोंनि साननायाव मानसि नङाथ'। गैजारोङिनाव आखल गैयाथ'। नों बिसोरखौ जुनाद सानदोंब्ला नोंबो मासे जुनाद आफा। रिन्दाव नों आंखौ फोरोंनो नाङा। ओंखारलां नों बिनिफ्राय। नोंहा बे न'आव जायगा गैया। आफा नों आंखौ दिनै होखारनो हानायसिम गोहो फैबाय। बास होखार। नाथाय नों आंखौ दिनै नोंनि फिसा नङा होननानै मानो बुंनो हागोन? आदा रिन्दाव आदा। बुंदो मानो बुंनो हायाखै नोंलाय? फिसाखौ आंनि नङा होननानै बे बोहैनाय दै दाहारखौ माब्रै होबथानो नोंलाय? खबरदार बांद्राय लाइन होयोब्ला नोंखौबो डाइभर्स खालामनाय जागोन।
इसिबां मोजां मोनलायनायखौ मानो होबथानांगौब्रा? नंगौलै आंबो गोसोखौ एसे मोजां मोनखाथाराखैलै। ओइ रैखाथि बिलिफां नैलाय सोरबा हिनजाव खारगासिनो दं। ए बेथ' माबा मोनसे जाथाय जाथारदों जानो हागौलै। थ' माबा जुलि नों मा जादों? जुलि नों मा जादों? जों दंना खिथाना जुलि जोंथ' दङ ना। जुलि बेथ' रिन्दावथार। जुलि बेथ' रिन्दावथार। रिन्दाव नोंखौ गाबज्रिगासिनो दं। जुलि औ जों जुलिखौ खारबाय थानाय नुनानै हमथानानै लाखिदों। जुलि लोगोफोर आं जुलिखौ लानानै गुबुन दाबसे जायगायाव थांनोसै। नोंसोर जेरै दं बिब्दिनो मावै दाङैल' थांनानै थादो। जों नोंसिनि दुखुखौ बुजिबाय रिन्दाव, नाथाय मोनसे खोथा रिन्दाव, नों जोंनि थांनानै थानायनि लामा दिन्थिग्रा गुरु जानानै थाबाय। बै समाव नोंनो जोंखौ आबाद मावनो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुप दानाय, कपारेटिभ ससाइटि दानाय गोबां लामा दिन्थिबोबाय। बैफोर समाव माब्लाबानो सिमांना मोगथां बारलांनानै जों दा रांनि बिगोमाबो जानो हाबाय। बाथ्राया सैथो लोगोफोर, बै समाव आं नोंसोरखौ लामा दिन्थिदोंमोन। दानिया नोंसोरबो गुबुनखौ फोरोंदोलाय, होमब्लानोथ' हादरा जौगागोन। नोंसोर थाथ'दो, उनाव लोगो मोनफिनगोन। जों थांदिनि। जागोन रिन्दाव, नोंनि गोजोनानो जोंनिबो गोजोन। फै जुलि। आइदै आं आइ जुलिखौसो नायनो लुबैथारदोंमोन। बहा थांखो, बोरो माला फैगोन? नों बेफोरखौ सानबाय थायोबा बेरामा बारा जागोन बिमा। आं गाबोन सोरखौबाफोर रिन्दावनिसिम खौरां लानो थिनहरसिगोन। आं देहाखौ बारासो मोनसिनबायहाय बिफा। आदा बाजैया लोमजादों। औ फंबाय, ख्रो गोबावसै। जिराय फंबाय जिराय। जिरायनो माने आदा? मा जाखो फंबाय, ना माबाफोर खोनादों? औ आदा, रिन्दावा जुलिखौ बहाबा दोनखालांबायनो। मा? औ आदा। बाजै मा जाखो? याला नों बाजैखौ मा खालामहरखि? दैजों हम बिमा, दैजों हम। बाजै नों सिरि नुथो बाजै। बाजै जों बेखौ आदा जाहोनो नागिरदों बाजै। नों सिरि नुथो बाजै, नों सिरि नुथो। नोंथाङाथ' आंनि बिजनेसखौ मिथिखागौ। नांगौ समाव नोंथाङा नांगौ बायदि आंखौ मदद होबानो जाबाय। नोंथां मागुर, आन्दाजथिंआ थिगै दंखायो दे, नाथाय जों सांग्राङै आवगायनाया गाहाम नामा? रावबो मिथिगौ माव, नङाब्ला बयबो मिथियोब्ला जोंहा एसे प्रब्लेम दङ। न' नोंथाङा बेखौबो जेबो गिनांगौ गैया। आं डिसि एसपि गासिबो लिंक लाखाजोबनाय, गासिबो कन्टेक्ट खालामखाजोबनाय। अब्लाथ' मोजाङानो। मोनसे गिदिर खामानि दङ, बेखौ साक्सेस जाबानो आङो नोंथांनो 1L हरगासिनो दङ। दे जागोन दे बिदि। ओइ लोगोफोर, जों बेल' पेमेन्टजों फसायलालै। हेट नङा माथोब्रा, नंगौलै। खामानि मावो दा मा खालामदों नोंसोरलाय? पेमेन्टखौ बारायबा जों खामानिखौ मावालै ना लोगोफोर? दरमाहा बारायनांगौ। मेरगाव बे मानसिया बोना लाबो। हरैला खेमा खालामदोलै आंखौ। दरमाहा बारायनांगौ नोंनो, दरमाहा बारायनांगौ नोंनो। बे मानसिखौ दानो जिउ फोजोब। मा
दहायलै आंखौ मा खालामदोलै आंखौ मा खालामदोब्रा दहायलै मा बारायनांगौ मेरगौ बे गोथैखौ बायहेरायाव आनफैहै सार गारिया लाखि सार गारिया लाखि आंनि फंबायखौ सोरबा बुथारबाय स्टिल इन्डास्ट्रियाव खामानि मावोमोन बे खामानिया थारैनो मागुरनि फाव जानो हागौ र' आं फैगासिनो दं मा खौरां इन्सपेक्टर बाबु जेराव मोनामनाय दङ बेवहायसो पुलिसा फैयो घुस व्हाट ननसेन्स सानदों नामा नोङो घुस जानानै नोंथांनि खामानियाव मदद होगोन नोंनि इन्डास्ट्रियाव साबेसे लेबार मावो बेखौसो हिसाब लानो फैदों इन्सपेक्टर बाबु नोंथाङा मा गोर्दोन गोग्लैनायखायनोथ' फैदों बे स्टिल इन्डास्ट्रि नङा बियो मोनसे गें सासे मानसिनि जिउ फोजोबनायाखै नों नङा होनना बुंनो हागोन हेल' आं मागुर बस बुंदों आच्छा आंनि सासे लेबारा न'आव थांनानै सोरजोंबा गावथारजादों नंगौ नामा बेखौनो इन्सपेक्टर बाबुआ आंखौसो नारसिनगासिनो दङ सार नोङो अफिसाव जागोन सार नों मा बुजिनो इन्सपेक्टर बाबु नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हागादैयानो आंनि मिस्टि बिदै बेसे गोसा सान्दुङाव सोलाबाखैलै मानसिया थेखा गोलैयाखै नङा माथोब्रा मा जाखाबायदों थुलि बै बैसाङाव जिरायना रायलायहैदिनि मा जाखाबायदों जिराया माथो जिरायसै आसा सिख्लाय आंनाथ' खावलाया हख्रेबख्रेब जालांथारबायलै हा मा जाबावनांगौ जाखो मा जादों आंना हख्रेबख्रेब जायाखैलै दासो एसे बोख्रेबहांदों हाब आंना मुसे नों नै नोंसिनिथिं साम' दङना गैया दङ जोंनिथिं मेल्ला साम' दङ साम' लादाय साम' खहे साम' खेंख्रि आरो साम' गोलाव आं गोथाव मोनथारो नै नोंसिनिथिं एन्जर एंगिनि दङना गैया बुंनाय दङ जोंनिथिं मेल्ला एन्जर दङ जोंना आफाया एन्जर लायोब्ला एन्जर गिदिर मोनाब्ला एन्जर एंगिनिखौनो लाबोयो आंबो जायो गोथाव मोनथारो आङो नै नोंसिनिथिं आंग्रोमोन्दा मोदाय ओंखारोना ओंखारा नोंसोर मा जादों आलि खोनो फैनाया बिदि सब समय खेलाजोंनो दिन थांग्रा नोंसोर दिनैनिफ्राय आंनाव थानो मोनला ओंखारलां थब्लाय लानानै 아유 맞았지. 나가니 그러면지. बिदिब्ला नोंसोरनिया रांखौहाय आं मोनथिया न'आव थांबा सानैबो जोंनाव आलासि जानांगोन दे
아그들이 내 피아가 다 먹나와라 아그들이 못한 바이바이 아그돌리 바이바이 아우 맹게 바이바이 아담은 바이바이 바이바이 बिसोर सानैखौनो सासे नङा सासे बरायनानै लायाब्ला आं मालाय सोरखौ मोनबावनो आदा 어 시나리 마 खौरां मा नोंखौ लोगो हमनो फैनायाव माबाफोर खौरां नङा नङा सिनारि आं बिदि बुंनो नागिराखै फैदों हामथारदों नों मानोथो जोंनाव थाब थांफिनो होननाया मानो थाङाखै जोंना आइ आफाया नोंखौ गोसोखांबाय थायो गोसोखांगोन मानो गोसोखाङा जानो आंनि लोगो नों दालाय माबोरै दङ आया नों माथो गाबदोंसो बाजि जुलिखौ हाबा खालामनो नागिरनायनि आफाया आदाखौ न'निफ्राय होखारहरबाय होखारहरबाय दा बहा दं बियो रावबो मिन्थिया दा बहा दं थोद जाम्बि नों गाबनो नाङा आं दंना थु गारियाव गाखो बास बास जुलि आरो नांला दाउस्रि गोरलै आदार दौजानानै उदैखौ थिंख्लि उदै बायदि जानायसो मोनथारबाय आं न' एसे जाखाबावदो दा खामानि मावनायाव नांला उखैदोंबो नांथारला नांगौनि बारा जायोब्लाबो देहाया खहासो जायोनो आं खामानियाव थांसै दे जुलि दे I love you जुलि बाय बाय
मा ओंख्रि होनदों? मा होनदों? I love you. गाहायाव ओंखारबो। I love you. खोनाया होनदों। मा ओंख्रि होनदों? गाहायाव ओंखारबोदो। बे ब्लाडा एसे बारायना हो नोंथाङा रिन्दावनि माबाफोर जायो नामा? औ आं बिनिनो बिफा। आच्छा नोंथाङा सोर जाखोमोन? आं बे कम्पानिनो बिगोमा। गथ'आ खामानि दामानियाव जोबोद खोथा मानिनायखाय आं मोजां मोनोमोन। जायगायावनो गारि थाखानायखायसो, नङाबाथ' जोबोद दिगदार जागौमोनानो। गिनांगौ गैला डक्टर बाबु, मोजाङाव फैबाय। नोंथांमोनहा दा हाबनानै नायनो हासिगौ। अके सार। खबरदार, नों हाबनो मोना। रिन्दौ फिसा, मेगना बेखेव फिसा, नों आंनि सिगाङाव मेगना बेखेव। रिन्दौ रिन्दौ, मेगना बेखेव फिसा, मेगना खेव। रिन्दौ मेगना बेखेव फिसा। रिन्दौ फिसा, नों देहाखौ एसे मोजां मोनबायब्ला न'आव थांनानै मोजां डाक्टारनाव लांनोसै फिसा। नंगौ नोंथां, मोजां डाक्टारनाव लाङाब्ला माबाफोर लोगो खालामनो हागौ। नोंथाङा लांदोल', जा नांगौ बे खरसखौ आं बानजोबसिगोन। आं जोबोद गोजोनबाय नोंथां, आं जोबोद गोजोनबाय। रिन्दाव, थुदो फिसा। जुलियालाय? जुलियाफोर आयै जुलियाफोर हो? जुलिया बहा दंमोन, माथो लिंनो लायाखै? नोंखौनो बावदोंसो जुलि। फैदो फै। बिमा, लादो थु। थुदो रिन्दाव आफा। लासै आफा, दे लासै लासै थु। हगार। बा,
बोरै आंखौ होननानै हमनो हाखो नों? नों आंनि आंगो नङामोनब्ला गुबुनबाथ' आंखौ बेजल' हमनाय नङामोन ना होमबा आं मानो सिनाया? अके डार्लिं आं बागान नायनो थांनो नागिरदों दसे थाथ' हो आं दानो फैफिनगोन थाथ' दे थाब फैफिन दे थाब फैफिनगोन रिन्दावा बहा थांदों? बागान नायदों थां जुलिया लिंहै जुलि ना बिहामजो बुंबायनो आं बेखौ बिहामजो लिंनो हानाय नङा होननानै थां लिंहैल' उनफ्राव बोरैबाफोर जायोब्ला आरे आं थिनदों लिंहैल' नोंहाव लिंहरदों माबा रायलायनोनो फैगौ मानोबा लिंहरदोंमोन आफाया? आफा हाबा जायागारा आफा नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां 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 जुलि हो माथो गैया बेलाय बहा थांदों बेलाय जुलिया बहा थांदों आयै मानो सिरि बहा थांदों बेखौ न'आव थिनहरथ'नाय जाबाय आफा बाह बाह मासे आर्ट गोनां रावलाय बेलाय आं गोनाङाव थिनहरब्ला कि नोंस्रा लाजिनांगौमोन खबर थांनोसैखाय बेखौ साननैसो न'आव थिनहरथ'बाय आंबो जाम्बा नङा आफा ओंखाम फिथर होबानो गबागब जानो बिदिबा आं थांनोसै थाथ'दो आइदै बेथ' फिसा जुलि जाथारनांगौ जुलिया इसोरा जुलिया इसोर नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन नों गोदाव सोराव बहा दंमोन फिसा आं फिसा सना नों बहा दंमोन फिसा नों बहा दंमोन गोदाव सोराव बहा नोंनि दुखु जाहाय नोंमानि गेरेबा नों फैफिनबाय हामथारबाय आइ नों फैखांनो न'खर हर गेजेराव खोमसिजों साग्लोबसारनाय बायदि गोसोखौनो सुखुवा मोनो बै न'खराव जोबोद समायना सिख्ला दं मा नोंनो नांगौ नामा समायना सिख्ला महर गोसा सिख्ला मोनोब्ला रोजा रोजा बान्था बेयावनो जुलि बै समनि खिथिरा
Ada, aku sampai sama tak? Ada, ish, masa? Lagi kemana? Aku sampai aku. Lagi kemana? Ish, Masaku ayong, masaku, masaku. Linda, bini angin somar suju. Hey, mereka. Nakon, halo, okay. Ya, hey, mereka. Nobles, silakan. Kau henti nữa. Đây. Sini ke mabur kau. Lindo.
Julie. Julie. Angku dandra nengah, kasih micikeng nengah. Baikam, jom masukkan dengar. Mara singopai. So, aku mara cari orang lothon aku. Mabra hom. Hello, आं सनाराम बुंदों। मा खौरां नोंथां? खौराङा थारमाने आंनि फिसाला खुगायाव गुसथरायखौ सोरबा बुथारबाय। बिनिखायनो आं नोंथांनि फिसाजोजोंसो हाबानि खौरां लानो सानदों आं। बेथ' आंनि फिसाजोआथ' दा बावैनो नाय मथेथ' बेनो जाथारनांगौ। आच्छा सोंहरदोलै थ' सोंनायनोसैलै मा थाङा फैया मानसि फाखाफोरसो नामासो फिसाय जों स्लिम स्लिमसो थले होनाय न'आ बे स्लिम स्लिमसो नै आयै आलासिया बिसोरनो आयौ आंनि बिजामादै जागोनासो हा फैदो हा मानो बाव थाखो फैदो सोरथो जाखो जावैसोआलाय आयै नों बाहेरायाव थांथ'दो जावैसोखौसो नायगौमोन आङो जोंना आइया जाम्बिथार लै जाम्बिखायसो ओंखामजों जानो आलु रुनाय नाफाम बाथोनखौ साहाजों जानो होफैलायदों मा आलुजों नाफाम बाथोनजों होफैदों बिस्कुट होफैयाखै आदै खिनो ओंखारबायलै आदै खिनो ओंखारबायलै बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो बैथिं खिग्रा दं बैथिं थांदो खिनो ओंखारथारबायलै खिनो ओंखारथारबायलै फाग्ला जुरिसो आदै नै गथासै खिनो ओंखारथारबायलै गथासै ससे फैबायलै गैलालै सिगुनलै मा खालामबावनो आंलाय सिगुनसैलै
gila खिबुसिना gila खिदों gila खिदों खाबले gila गनसे माथो खालामो Adi gनसे Rolero kansi Rong baili दाबो खिखाखै नामा ब्र Rong baili kansi नै बाबु नों जुलि होनाय सिख्लाखौ सोरबा खावनानै लांनाय खोनाबाय दा आं खोनायाखैलै बोराय बे जुलिया नोंनि मा जायो बोराय जुलिया आंनि नायल' जाल' सासेल' फिसा हिनजावमोन बेखौबो सोरबा दुथाङा खावनानै लांबाय हाब माथो बोराय गाबलांबायसोब्रा Welcome, Mr. Magur. Please be seated. Thank you. जिराय नोंथां मागुर मानोबा लेंहरदोंमोन असिबाबो खौरां दा 50,000 रांनि बाथ्रामोन दङब्ला मोनथ'योब्ला गाहाममोन नो प्रब्लेम असिबाबो नाथाय नोंथाङा 2 नाम्बार खामानिनि थाखाय मेगन खाथेनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन जागोन नोंथां दे होमबालाय नोंथांनो रांखौ आङो दसे उनावनो फाथायहरगासिनो दं बिदिब्ला थांदिनि असिबाबो दे गोजोनथों दे Okay. See you again. Good night. Thank you. Good night. नों जौ आरो बथल नोंनो आंनि आंगो जिउनि जुलि औ रेन्दाव आं जुलि नों आंखौ दा खाथियाव मोननाय नंला रेन्दाव आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांखाबाय जुलि नों आंखौ मानो नागारलांखो जुलि नों आंखौ मानो नागारलांखो
मोगथां नुजाफैयो नोंनि गावदां महरा फाग्ला जायो बिखा गावो नोंखौ मोनैया थेवबो मानो नागिरो नोंखौ आंनि गोसोआव सना दुखु फैयो हांमा सुरो नोंखौ मोनैया दिनैनि बे समा जुलि नों जुलि जुलि नों जुलि नङा फुरहाबनाय बिबार बागानाबो आंनि गोसोखौ गोजोन होनो हाला आंखौ नायफिनला नोंजों आंजों गेलेनाय बै फावफोरा सान हर जाखांफैयोल' अरायबो समा दिनैनि बे समा गैया आंहा आंगो रावबो नों गैया सना गोदाव सोराव जाबाया नोंखौ नुयिया दिनैनि बे समा जिउखौ फोजोबस्रांनायफोरनि सायाव खिथेर हगारनो थाखाय आंनो गोहर आफा नों आंनो गोहर हा बहाथो थांनो ओंखारदों हा दाख्लै आं नोंखौ बुंनाया माथो जाखो टाउनाव बिल्डिं समेत बिगासे हा अक्सन जागोन होननानै नै समासो बारा जाबाय फुंनि 10 बाजियावनो सहैजोबनांगौ हा सोरनोथो एसेबां हा नांसोगारगौ जाखो दालाय फिसा हौवा सासेनो गामिफ्रावनो मेल्ला हाफ्रानो गोग्लैसोरनानै दङ नोंसिनि बर'फ्रा बिदिनोसै गोदोनि बर'फ्रा टाउन जायोब्ला गिनानै खारगामोन नाथाय दा आवग्रिग्रासो जाबाय आं थांनोसै मोनाब्लासो सफैगोन दे दिनैनो बे अक्सना बिगासे हायाव 2 थाला बिल्डिं गंसे दं रांनि अनजिमाखौ जायनो बांसिन होनो हागोन बेनो हा आरो बिल्डिंनिबो बिगोमा जानो हागोन जागायबाय 3 लाख 5 लाख 8 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख
नैजिबा लाख थामजि लाख थामजिबा लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख से नै थाम रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं डिक्लेयार होनोसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन गारिया बैनो जानांगौ बस नंगौ नामा होमबा गारिया लाखि ड्राइभार गारिखौ लाखि गारिया लाखि जागोन सार जालालै सार जाला जाला सार गारि हरसे जाला दानिया मेरगमनि आखायाव नै 시나리 피카시? Help me! Save me! Fire! जानायखौ दाखिनो थांदोंमोन आदैया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना मा रिन्दावा गैया नामा गैया आदै बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ' थांदो आइ नोंनो थांफादो माबार थांदो
इसोर सासेखौ हराबा आंखौ जिउ फोजोबग्राफोरनि सायाव फिथाइ हरग्रानि थाखाय नों आंनो गोहो हराबा इसोर नों आंनो बोर हर दसे रेस्ट होदो दसे रेस्ट हो दसे जिरायहो बस जुलिखौ जों बावनो गारबोदोंमोन बावनोमोन नामा बावनो गारबोदोंमोन बावनोमोन जुलिखौ गारनाया होसो होसो माबार बेखौ बेवहाय हमना लाबो दासो मोनदों बे दुरुंजों निमाहा नोङो आंखौ अननानै निमाहा होदो आइ दाखोन बिनि जिउखौ बेयावनो उरायहोदो बिहाव बिहामजो बेयावनो गोमोरलांजोबदों खुइ दाना बबाव नोंलाय दाना बबाव आंखौ अननानै निमाहा होदो आयौ आयौ मा जाखो नोंसोरलाय मा जाखो गाव गाव मा जाखो माया बोनांगौ गाव गाव आयौ मा जाखो बेखौथ' आं बुथारदोंमोन बुथारजानाय मानसिया बोरै मा बुलि गैला नामा मा जाखो बियो मा माया जाखो बियो मा माया जाखो मा माया जाखो नोंलाय मा जाजोबथारखो नोंसोरलाय मा माया जाखो बियो मा माया जाखो बियो आबु दाखो गथ' मा जाखो नोंसोरलाय मा जाखो नोंसोरलाय मा जाखो मानो गावजों गाव गावलायखो आयौ बेथ' बाथ्राया जुदा जाबाय जानो बाबा आयौ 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 गोसोआव दं मेरगौ आं जुलि नोंखौ खबर खालामदों जुलि खेमा नों आंनाव खेमा बिदों दिनै नोंनि बिखानि दुंब्रुद थै मोनलाबा
आंनि गोसोआ गोजोननाय नङा 나하고 기막하면 되주니 내는 그때는 너희 주니 아르바우 사시 दंबावो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायबाय बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दोसा गासिबो आंनि जोब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मिरगौनि मासो माबोरै थैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों मा जाखो बुजा आयु आंखौ निमाहा होदो जुलि आंखौ माफ खालामदो निमाहा होदो आंखौ नों दासो फिदों मागुर खालामदो निमाहा होदो आंखौ निमाहा होदो जुलि आयु निमाहा होदो जुलि निमाहा होदो नोंसोर जायगानि खाथा जानायनि थाखाय मालाबाबो निमाहा गैया मा जिराद बेलाय नों जेबो गिनाङा दाबो नोंहा जेबो दाय गैया आं नोंखौ जेबो खालामा
खुलुमबाय दिनैनि गाहाय रादाबफोरनि गेजेराव सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मैया बेलासिनि 5 बाजियाव जुलिनि जिउमाया गोमोथाव बुहुतनि महर लानानै साब्रै सुबुंनि जिउखौ फोजोबलाङो। बिसोरनि मुङानो जादों मागुर, मेरगम, दाखोन आरो हाब्रु। रादाब सुलुंनिफ्राय मिथिबावनाय बायदिब्ला मागुरा सासे इन्डास्ट्रिनि बिगोमामोन, नाथाय बियो समाजनि गाज्रि खामानियावबो गोबां लोब्बा दंमोन आरो जुलिखौ बुथारग्रायाबो बिसोरनोमोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जुलिखौ बुथारखांनायनि उनाव जुलिनि जिउमायानो बिसोरनि सायाव खिथेर होखारनो हानाय गोहोखौ मोननानै बिसोर साब्रैखौबो बुथारलाङो। बिमा बिमा मा जाखो? जुलिनि जिउमाया मागुरखौबो बुथारबावबाय। नै दासो निउसाव होदोंमोन। होनब्लानोथ' नोंहा मालाय मोजां दाबिस्ता लाखा, नोंहा मालाय दाय गैया। हे बिदि दा बुं, ओरैनोबा संखिनाया खारजोबाखै। थां ओंखामा खुरैदो, आं एसे क'क्राझाराव थांब्रबनि। हा फैदो। फिसा जुलि बायदि सोर जाखो बेलाय? जुलियाय नों आंनि फिसा जुलि नङा होमबा? जुलियाय आं जुलि नङा आयं, आं जारौसो। नङा नों आंनि फिसा जुलिसो जाथारनांगौ आइ। नों खुदिराम नङा होमबा? नंगौ बाबु, नाथाय नों सोर जाखोमोन बाबु? आं बै नोंनि गथ'खौ खांनो लाबोनाय खैरो। जारौ, नों सोंबाय थानाय जोनोमगिरि बिफाया बेनो आइ। आंनि फिसा जुलियाबो बेजोंनो जोनोमसे जावजाबोन, नाथाय फिसा जुलिखौ सोरबा दुथां मानसिया बुथारलांबाय। आफा, नों दुखु दामोन फिसा, नों दा आंनिनो असे फिसा। जायखिजाया जों बेखौ माब्लाबा मोजाङै मोजां लोगो हमफिननो नाजानांसिगोन। गोदोहाय गारियाव गाखोदो। Rindaw, नै Rindaw, नों जुलि? आं बुजिबाय Rindaw, नों जोबोद हांमा थाबाय नङासे? आंनि गोसो गोरबोआव नों हाबनानै थाबायब्ला आं नोंखौ बोरै बावनो जुलि? नोंनि अनसुलि गारांजों बुंनाय रावखौ बे बुहुमाव बहा मोनबावनो आं जुलि? आं बुजिबाय Rindaw, आंबो नोंनि थाखायनो जोबोद हांमा थाबाय। फै Rindaw, नोंनि दुखुखौ आं सुस्रांलांजोबगोन। नों आंनि उन उन फै। मा? आं नोंनि उन उन? फै Rindaw, आंनि उन उन फै।
दाव नों आंनि थाखायनो जानाय थिग गैया लोंनाय थिग गैया जालांबाय रेन्दाव नों जोबोद मेंबायबो नों बे बिसिनायावनो उन्दुदो बेवहायनो नोंनि नांगौखौ मोनजोबगोन रेन्दाव नाथाय मोनसे खोथा रेन्दाव अन्नानै नों आंनि मुङाव श्राद्ध होनानै आंखौ सोरगोआव बिदाय हरदो रेन्दाव नों आंखौ बिदाय हरदो दिनैनिफ्राय नोंजों आंजों बिदायसै रेन्दाव जारौ जारौ नों आंखौ सिनायबाय आं आरो नों बिमा सासेनि जोनोमसे जावजामोन आं नोंनि बिब' नों आंनि बिनानाव मा नों आंनि बिब' आब' जारौ नों आंनि मोजां मोनलायनानै थांबाय थानो सुफुंनांगोन जारौ नाथाय दा आंनि जोबाया बे बुहुमाव गैया नाथाय बियो सोलाबाव बियो नोंनि न'आव उन्दुफैयो जारौ थां नों उन्दुहैफिनदोल' न'आ बेनो आफा थुदो आफा फै फिसा फै फैदो नोंथां फैदो दे गोजोन्थों जिरायदो नोंथां जिरायदो जिरायदो बिमा साहा लाबोहोदो दे जारौ साहाया लाबोदै लांगौ आयै आंनिया फिसालाया बेनो नायल' जाल' सासेल'थार खुलुमबाय जागोन फिसा दिल्लीयाव एक्जिकिउटिभ इन्जिनियार साख्रि मावो साख्रिया 10 बोसोर जाबाय दा आङो फिसालाखौ नोंथांनि गथ'नि थाखायनो 1 दाननि थाखाय सुटियाव लाबोनानै दोनफैखाबाय बेथ' जुलिथार जुलि आं नोंखौ मोजां मोनो जुलि बियो आंनि जुलिसो जुलि नों आंखौ मानो सैला जुलि
नोंखौ मानो सैला आफा मालाय गोसोथोनाय थाखानाय हिनजावखौ आंनो नाङा जोंहा जाथ्रायानो गाज्रि फिसा दिनै इन्जिनियारा नोंथांनि गथ'खौ नायनो फैदों दिनै आं इन्जिनियारनि बिफा जानानै आंहा मान सनमान गैया नामा अन्नानै एसे रथ'योब्ला गाहाम जागौ हो थ' फिसा मा खालामनो जोंना खाफालानो गाज्रि बियो सोर आफा बेखौ आं सिनायो नाथाय न' सिङाव माबोरै हाबनानै थाफैखो बेखौसो आं बुजिनो मोनासै आइ बियो बै समाव नोंथां खोन्थालांनाय जुलिखौ जोबोद मोजां मोनोमोन नोंसिनि महरा एखेखायनो नोंखौनो जुलि सानदों बियो फरायनायावबो जोबोद मोजांथार BSc फार्स्ट क्लास पास खालामदों बियो खर'सो गाज्रि जाबाय दां आफा नङा आइ र' आं बिनि बिफाजों फनाव रायलायनि हेलौ आं खैरो बुंदों नोंथां नोंथांनि फिसाला रिन्दावा जोंनावसो दंफैयो नोंथाङा थाबैनो फैदोल' मा र' नोंथां बिदिब्ला थांगासिनो दं नों रिन्दाव नङा होमब्ला औ आदै आं रिन्दाव नाथाय आं बेयाव माब्रै फैखो आदै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आदै आंनो जुलिखौ नांगौ हनै आलासिफ्रा सफैबाय अ फैदो नोंथां रिन्दाव फिसा आफा आयै नों बाहाय बोरै सफैखो फिसा आयै आंखौ जुलिजों हाबा होदो आयै आं जुलिखौ जोबोद मोजां मोनो आयै जागोन फिसा जागोन खेरे नोंथां आंनि साननायखौ जाफुंहोदो नोंथां आं बुजिबाय साननाया जाफुंसिगोन आं जोबोद गोजोनबाय नोंथां आं जोबोद गोजोनबाय आंबो गोजोनबाय नोंथां जोबोद गोजोनबाय जुलि नों सारादु होनो थिनायलाय नोंनि मुङै सारादु होखांना बावनाय जाबाय जुलि नों सोरगोआव थानानै आलो गोजोनै आंखौ नाहरबाय थादो जुलि आं नोंनिनो जोनोमसे जावजा जारौजों गाबोननो हाबा जासिगोन जुलि जुलि बियाय जोंनि गोसोनि साननाया जे थारैनो जाफुंबाय बे जोबोरैनो गोजोनथाव नंगौ नोंथां नंगौ बोरैबा साननो थाङोब्ला सिमां ना मोगथांसो सानखांलायलांबाय आं बेनो फिसौफोर आंनि जिउनि जारिमिना
हाब आबौआ हारसिं अरसायगासिनो दंब्रा औलै फिसौफोर आबौलै नों गोदो खोन्थानाय बायदि सल'बाथा खोन्था नों सिगाङाव खोन्थानाय बायदि गोलाव खोन्थादो आबौ दे हाब फिसौफोर आं मा नोंसोरनो माबायदि सल' खोन्थानांगौ जाखोलै गोलावखौनो खिन्थाथार आबौ मोजांखौनो जागोन फिसौफोर जागोन नोंसोर जुदि सल' खोनासंनो लुबैदोंब्ला मोजाङै गोसो होनानै खोनासंदे आइदै आइदै लोमजानाया बारासो जाबाय नामासै आइदै आइदै रुपाथि देहाखौ बारा मोनथारबाय नों देहाखौ बारा मोनथारदों नामा एसे दै जला दे आइदै आं देहाखौ बोरैबा मोनथारबाय आइदै नों देहाखौ बारा आइदै दे सिन्था दा खालाम आं माब्लानिफ्रायथो बेबायदि जाखो आइ दहायनिफ्राय दे बारा सिन्था खालामनो नाङा बेफोर अखा खोरोमनायजों समान नै आगै मानसिखौ बोरैबासो जासिगोन बायदि मोनबाय आं मानसिखौ डाक्टारनाव लांनांसिगोनदां आंबो बेखौनो सानबायमोन बाजै डाक्टारनाव लांनायानो साबसिन जामारसिगोन डाक्टार बाबु खाफाला जोबोद मोजां नोंना सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय मा डाक्टार बाबु आं सानै फिसा हिनजावनि बिफा जाबाय आं जोबोर गोजोनबाय डाक्टार बाबु जोबोर गोजोनबाय नाथाय खरसाफ्रासो बेसेबां जाखोमोनथाय डाक्टार बाबु खरसाया 10,000 हाब 10,000 डाक्टार बाबु आं बहा मोननांगौ डाक्टार बाबु हस्पिटालाव लाबोबानो दि रांनि गोनांथि दङ बेखौ मिथिया नामा नों दाबो मिथिगौ डाक्टार बाबु नाथाय सरकारि हस्पिटालनि डाक्टारफ्रादि बेमारिनि सायाव सिगुन बिगुर बोख्लाबनायफोर बायदि रां लानायखौ आं नुफेराखैमोन डाक्टार बाबु फंबाय नोंनि खैफोदखौ आं बुजिबाय आंहा दा फिसा होननाय सासेबो गैजा रोङा अन्नानै बे सानैनि सासेखौ आंनो हरोब्ला नोंनि होनांगौखिनि रांखौ आं हरजोबसिगोन हे गसाइ सासेल' फिसा जोनोम जानांगौआव सानै फिसा हिनजाव जोनोम जानानै होनाया नों आंखौ खैफोदखौसो बासायनाय जाबाय जागोन बाबु नों आंनि रैखानिगिरि थु बाबु
आफाया साहाखौ लोंलांला नांला आइ नांबाय थाला नोंसोर लोंदो आंहा दा दखानावनोबा मेरला लोंनाय जागोन सोरबा सिख्लाया आंखौ फसाया होन आरोबाव बाबु आंनावथ' नामा जेरै सिख्लाय आखलाबो एरैखा जुदि सोरबा सिख्लाया आंनि उल्थाब्ला बिनि खना खनला आफाखौ मानि अरनायावसो दङ खम नङालै नोंसोर सानैया आदा रिन्दाव नोंखौ आफाया लिंहरदों नोंसोर मावथ'दो हो आं दा फैफिनगोन थ' ओइ दावखुमै हा बेफोरबायदि एफा मोजां गुफुर गावदां थारमाने जिरख'नाय रुंग'नाय बायदि सिख्लाखौ दा बायदियाव सोर बायदिया हाबा खालामोनबावगोनब्रा दावखुमै हा नोंलाय बिनि आफाखं अरनो हाया होमबा रिन्दाव नै नोंनि कल लेटारा मानि कल लेटार आफा आंथ' जेबो एप्लाइखौनो खालामाखैमोन बेंकनि साख्रि पेपाराव नुनानै आङो नोंनि मुङै एप्लाइ खालामदोंमोन आं साख्रि मावा आफा आंहा थांनानै थानायाव मोनसे एम दं आरो आंखौ मावहोनबो हानाय नङा रिन्दाव बिदिब्ला नोंनि बे बिसि फार्स्ट क्लासाव पास खालामनाय सार्टिफिकेटआ ओरैनो उरायलांसै नामा नों इन्टारभिउखौ है जेसेबां रां नांगौ आं बेखौ होगोन साख्रिखौनो मावदो आफा मालाय माथो साख्रि मावनानैनो गिदिर न' बां लुगासिनो दङ आं साख्रि मावनानै गुस जानानै आंल'सो देरगोन आंनि गोसोआ बिदिखौ लायहोआ आयै सासे रोंखा राखा जानानै आन्दायनानै थानाय बर' सुबुं समाजनि एसेसो बोसोन होलांनो हायाब्ला रोंनानैल' मा लाब साख्रिजोंल' थांनानै थाया आफा आंहा मोनसे गिदिर एम दं आरो आं बे एमजोंसो गावखौ फोथांना लाखिगोन बिनि माबादि एम जुलि आइ एडमिसन फिसा बेसेबां नांगौ होनदोंमोनलाय आइ एडमिसनाव 1600 आफा लेखा बायनायजोंसो 3000निबो बारगोन आंलाय बेखौनो 1000सोजों थोगोन नंनानै 1000 मालायनाव दाहार लानानै फैदोंमोनलाय आइ आंनावबो बारा गैया 500सोल' दङ जेखि जाया आइ आं नोंनि फरायनायखौ दोनथ'नो हाया नांगौबा आं रैसाखौनो फानगोन आइ नों जेरैखि बुथुमा जानोनो समायाखैमोन बिमा आयं जुलिया गैया नामा दङ आयं दङ न' सिङाव दङ जुलि मेट्रिक पास जानायनि पार्टियालाय जेबो बुङा मानो माथो गाबदोंसो नोंलाय मा जादों नों जुलि जेबो बुङा मानो आयं जुलिया मा जादों मानो गाबदों बियो माबा आयं मेट्रिक पास जानानै एडमिसन लानो हायैनि गाबदों नोंसोर जुलिनि फरायनायाव जेबो खरसा नांला आयंमोन बिनि फरायनायाव जेसेबां रां नांगौ बेखौ आं होजोबसिगोन नों सासे गोनां गिदिरनि फिसाब्लाबो गोरिबनि फारसे जोबोद अनफावरि आयं नोङो इसोरा नोंखौ बोर होथों आयं थां आयं थां जुलिखौ एसे बुजायहैथां जागोन आयं आं नोंनि मेगननि मोदैखौसो फुगारनो फैदों जुलि दिनैनिफ्राय नोंनि फरायनाय नोंनि थांना थानायाव आं दंसै आं नोंखौ गोसो मोदोम जिउजों मोजां मोनो जुलि देनाय एसे मिनिनाय
देना मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय आंबोथ' पागोला नोंबोथ' पागोलि माबोरै दि सानैजों लोगो मोनलायखो सानस'नो हालिया मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय आंबोथ' मिथिला नोंबोथ' बुजिला माबोरै दि सानैजों मोजां मोनलायखो बुजिस'नो हालिया मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया नों आंनि रजे आं नोंनि थैस' थांस' अराय जिउनि नों राजा आंनि आं रानि नोंनि जुगामि जोनोम जोनोमनि गोसोआथ' आंनि पागला जायो गोरबोआथ' आंनि बोदोर जायो माबोरै दबथायबावनो लाइमोन बैसोखो मेगनजों मेगन नोजोरा सौग्रावलायबाय गोसोजों गोसो मोननैया गोरोबलायबाय
थांदो दे बाय आच्छा दाखोन बै गेजेर जानाय सिख्ला सोर जाखोब्रा नों सिनायो नामा मा होनदों थारमाने आं बे सिख्लाखौ हाबा खालामगोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो हागौब्ला नों खेबसे आइलाबखौनो होननायसाय सिम्पोल भेरि सिम्पोल नों नायबायल' था ओइ सिख्लाफोर र' 7 मिनिट थारमाने नोंसोर बायदि बर' सिख्लाफोर नुयोबा सोर बासिना होनो शिल्पा शेट्टी माधुरी दीक्षित कारिश्मा कापुर फेल नोंसोर साथामनि गेजेराव आं नैबेखौ हाबा खालामगोन माथो मोखां नायखो मा आदा नों आंखौ हाबा लागोन लाजा नों मालाय सिख्लाफोरखौ दंखायनो नों इदि दाइंदो मा फावलाय बेलाय आंखौ सौबाय नों ननसेन्स लाजिरा बे रास्कल ननसेन्स ओइ नोंसोर सानै बोरै फै लेखा सोलोंफैदों ना गुन्दागिरि खालामफैदों दिनैजों नोंसोरनि गाज्रि रेकर्डआ खेबथा जाबाय नोंसोरा बे कलेजाव जायगा गैला गेट आउट नै माथो नोंथाङा दंफैग्रोयोलाय दे बेसेबा गोबावजों लोगो मोनलायनाय जिरायदे नोंथां जिरायदे वाइटार कापनै कफि लाबोनाय डैडी आं कफि लोंनो बादों आंनो कक बायनो फैसा हरना र'आइ न' बायनानै लोंहैदो थेंक्स डैड आस्सा नोंथांनि गथ'फ्रा साबैसे जाखो नायल' जाल' बे नोंथां नुनाय सासेयानोल' नोंथांनियालाय आंनाबो हौवासाया सासेल' नोंथां BSc फार्स्ट क्लास पास खालामनानै साख्रि लानो थिनब्लाबो लाया हनै माबा थालिर बिफां गायनाय एम्फौ फिग्रा बिफां गायनाय आरो माबा माबि आबाद मावनायावसो नांथाना दङ दानि मुगायाव बेफोरबादिखौबो नांसिगौ नोंथां नोंथाङा खोनाबाय जानो हागौ गुबुन हादरफ्राव गोबांथार मानसियानो लेखा गोरोंब्लाबो आबाद मावनाय हायोबा कम्पानिफोर खुलिनाय बेफोरबादिजोंनो आथिं सोमाव सोमाव न'खर फोथांबोगासिनो दङ नोंथां बाथ्राया जेखि जादोआनो नोंथां आं नोंथांनि फिसाजोखौसो बिहामजो हिसाबै फसायबाय दा नोंथाङासो मा बुङो नोंथां बादि सासे जमिदारानो आंनि फिसाजोखौ फसायदोंब्ला आहा बहाय मा बुंनांगौ दं अके नोंथां अके नोंथां अके थांसै डैडी थांनोसै आइ थांनोसै नाथाय नैबे बिथांखौ सिनायनानै ला खुलुमबाय आंखौ जागोन फिसा बिदिब्ला नोंथाङा थाथ'दो माब्लाबा मोजां रायलायलायनोसै जागोन नोंथां गोजोन्थों थुदो आइ जारौ था